नै लोगोफोर बहल फिथाइ खानो नागिरदों आं नै आयौ बहलानो जि मोजां मोजां थायनानै दं थैगोनसो आरो नै बेयावबो गैलाहाय सानसे साननै जायाबानो बेरग'नानै थालायलाङोहाय सयथिबो नै आयौ आखाइ थाइसेजों भिडिअ आखाइ थाइसेजों खानानैलाय मारै जानांगौ जाखोहाय नै थाइसे खाबाय आयौ मारै जानांगौ जाखो बिदिजोंलाय आयै फिसा नायलाय आखाइ थाइसे भिडिअ आखाइ थाइसेजों जायो होमबा नैहाय सनाफोर आंहा ना खावै फिसिनाया दाबो दङ दाख्लै ना हमनाया ना खावैजों मा होनो बहलजों जानोसै मादैया दिनै फिसाफ्रा जायानो सासेया जागोन गिदिरा जानाय नङा माखा माखा जाथारनोसैलाय मादैया ना खावैजों बहलजों सिगार होजोब्बाय ओंखाम दोनना होबावहाय सनाफोर आंना बोराया ना खावैयाव मालाय ओंखाम होनानै फिसियो माथाम माथाम संसैलाय बोराय बोराय माखो जाबावनो दुब्लि फोथाराव माइ गैलिया बिलो हाखराव ना गैलिया माखौ जाबावनो बोराय माखो जाबावनो ना दै दोनहरदो न थोबाय बिसिबाङानो थोबाय सनाफोर सासेयाव माथाम माथाम बारा जानाङालै नैहाय बहलखौ आंहा बिसिबां मोनबाय नै थाइनैजोंनो थाइथामजोंनो बोथिसे नै थाइथाम थाइब्रै जाबाय दंबावो मेरला बेजों बोथिसे जाबाय नै सनाफोर ना खावैखौ आङो खेमसिजोंसो सायो सोर सोर रोङा फरमुलाखौ सोरबा सोरबा ना खावैखौ सायनो बानानै बायनानैबो जाबावलायासोनो इजि प्रसेस नै सनाफोर ना खावै सायनाया नुदों बरिया न' टेनसन आखायावबो हाबनो राहा गैला बे सेस खेमसिजों सायजाजोबो आं बिदिसो सायो सनाफोर नै मादैना बहलजों ना खावैजोंआ ओरैबायदि साइज मोनखाबाय सयथिबो खुदै दागौ दे सनाफोर नोंसोर खुदै गदों मादों होनहरबाय थायो हामाना बिदि अमान थायोनो सनाफोर खुदै गनो नाङा सनाफोर नै मादैया जानोसैलाय मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय सनाफोर ओंख्रिया नै बहलजों ना खावैजों ओमफ्राय गाजर कफि आलु लाब्रा संबाय ओमफ्राय बानलु थाइनै थाइथाम लाबाय आरो जानोसैलाय मादैया ओमफ्राय ओंख्रिखौ एसे टेस्ट खालामसै बिदिखौ बरिया गोथाव जाखादोंलै सयथिबो बहलजों नाजों आरो बहलाबो न'नि बहल जाहैबावबाय जि गोदै नै ना खावैया सनाफोर सोरबा सोरबा ना खावैखौ मोनामो होननानै जाया सनाफोर खिन्थु आंनाव बेबायदि होननायानो गैथारला आक्रमन होथारसै अह सनाफोर जानोसै जानानै आरो दखानाव खारदाव लांसैलाय बेबो गोदैथार भुटाननि कफिया बानलुआ गोसाथार बियो रानथेङा बादि गोसाथार सनाफोर ना खावैयाबो जि गोबाव जाबाय दाख्लैनि ओंखाम होनानै दोनो आंना बोराया ना खावैखौ ओंखामखौ जि मोजां जायो ना खावैया कफि गाजराबो जि गोथाव जादों नाखिना
बानलुआ लकेल बानलु थांथार दैखौबो जि गोथाव मोनलोङो ओंखाम ओंख्रिबा सनाफोर आङो कमेन्टखौनो फरायनो हाला जि खस्थ' कमेन्ट लिरहरफिननांगौ रिप्लाइ ओजों खामानि ओजों मेगन जाला आंनि गग्ल'सा गोमाबाय सनाफोरा गग्ल'स हमोमोन ना गग्ल'स हमबासो आंहा कमेन्टखौ मोजां क्लियार नुयोमोन ओमफ्राय इडिट खालामनाय मानाय जि खस्थ' जाबाय ओमफ्राय आंनि गग्ल'सा आं बे दखान दाख्लै सिफायियावनो टेबोलाव दोनदोंमोनहाय आंनि बे माबायावनो ओमफ्राय सोरबा लांसनखो ना माखो लांसनबायदोंबा आंनि भिउवार्सफोरबा होफैबानो जायो गग्ल'साथ' खामानि गैयाना सोर लांसनखो बे जारला जाबाय आंहा ओरैनोबा बायनो हाया जि गलाम जानानै दं मादैया दामाने नायलाय नाहर दाउआ ओंखाम जानायाव मादि फैदों बे टेबोलावसो दै फैयो सनाफोर मोनलांबायदोंबा होफैब्रा सोरबाफोर दखानखौबोथ' बोस्रांजोब्बाय मोनखायाखै सोरबासो लांसनदों गावनि नंनानै लांदोंदां आंबो टेबोलाव ओरै मबाइल नायनानै दोनबायना ओइ खस्थ' जाबाय आंहा गग्ल'सा गोदानबो लाफिननो हाया मानोबो हाया जोंहा ना खावैखौ बिदिनो आराम फिनानै जाबाय थायो ना बेंसियाबो आराम थाथारो खावैजों ना बेंसिजों नों थांसै आंना बोराया थांग्रोबाय आं उनाव लासै थांसै सनाफोर बहल ओंख्रिखौ सोर सोर गोथाव मोनो सामब्राम गुफुरखौबो ओरैनो गथा सेरलायलांहां गोसोबायदिसो आंना ओंख्रि संनाया जानला मोनलासो मालायनि बायदि साइस नङा बारा मस्ला मस्लि होआ आंना बांसिन ओंख्रियाव मस्ला होनाया पासफुरन माबाखौ थावआव होखावखायो सेरफुंखायो रामथेङाथार सनाफोर बेयावबो दुन्दिया होलायलायदों नै मेसेंनि बायदि बिराद गोथाव मोनजादों गोथाव जोबलै सनाफोर ओंखामा जाखादों ओंखामा जाना हजम जाथों ओंख्रियाव होजोब्बाय आं फिसाजोआ दिनै थांसिगोन हामजोब्बाय गासिबो दाग साग मोनसेबो गैला थांसै दिनैहाय बिराद गोथावमोन सनाफोर बिदिब्ला आंनि जानाय भिडिअआ एसेयावनो जोबथ'लायबाय थांनोसैलाय मादैया डिउटियाव नैहाय मादैया गुवाहाटि बास गाखोनो फिसाजोखौ दोनफैनांलायबाय दोनलांनाङानो मालाय हारसिं थांसै मालाय सिख्ला देरबाय नालाय फिसाजोआबो हारसिं थांनो सोलोंहांबाय दखाना दाबो खुलि मोनाखै फिसाजो गाखोना थांबासो खुलिनो मोनसिगोनलाय मादैया सानजौ दखान खुलिनाय हारसिं थांजैनो फिसालाय हारसिं थांनो रोंहांबाय आंना फिसाजोआ थांदो बेगा 9 नाम्बार फिसाजोआ थांबाय नै थांदो थांबाय फिसाजोआ आंहा दखान खुलिनोसै सनाफोर नै मादैया दखानाव सफैलायबाय फिसाजोखौ गारियाव थिखोनानै दोनहरनानै ओमफ्राय नै दखानावबो फैनानै नै हाबाफारि
जागायफैलायबाय माथो होनबावनो मादैनि जिउआ जेरावखि थाङा जेरावखि फैया बे खामानियानो खामानि सिबस्रांजोबलायबाय नै सनाफोर आं सिबस्रांनानै लाग्रोनोसै सनाफोर जि गरम नै मादैया बेबायदिखौसो गानबोदों नै दिनै गाज्रि बया मोननाङा दे सनाफोर मादैया माने बिराद गरमबाथाय इउरिनाल इनफेक्शन जायो हासुदै माने इनफेक्शन जायो आंहा बिनि थाखायनो दख'ना जानजियाव खाथेनानै गाननानै थाबाय थानो हाया सम सम बेखायनो बेफोरबायदि बुस्थुखौबो इउज खालामनांगौ बांद्राय गरमबाथाय आं बिदि गाननानै फैयो ओमफ्राय सनाफोर मोनसे खोथा न' सिबखांनाय लोगो लोगो नै गामसा गांसे आंहा बहननि जाखांबाय ओमफ्राय बिराद खुसि मादैया स' बिदिब्ला सनाफोर आंनि भिडिअखौ दिनै बे दखाननिफ्रायनो फोजोबसै नामा ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा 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 साबायखर बावहरनानै थाबाय सनाफोर लोखिफोर बाय बाय